দণ্ড ফাঁসি লাগবো আরো এখন আমি দেখিবা লাগে নইলে আমি না যাং ইয়াতে মরিয়া যাম আমি खुलुमबाय रायजोफोर बिथांखि ब्लग चेनेलाव नोंथांमोन बयखौबो आरोबाव बरायनानै लाग्रोनाय जाबाय स' रायजोफोर आरोबाव आङो मोनसे दुखुनांथाव भिडिअ लानानै फैबावनाय जादों जोङो बयबो नुदों ससियेल मिडियानि गेजेरजोंहाय फेसबुकनि गेजेरजों मोखां बिजाबाव जों बयबो नायगासिनो दङ थांनाय सुनिबार खालि जोंनि बर' हारिनिनो सासे लाइमोन सेंग्रा जायया क'क्राझार टाउननि साखाथियाव थानाय लायनानै गावजों गाव बुथारलायनायखौ जों नुनो मोनदों नाथाय माखासे मानसिफ्रा बुंनाय बायदिब्ला दैयाव गब्र'नानै थैदों होननानै बुंदोंमोन आरो जों नै बेफोरबायदि सावगारिखौ नायोब्ला आरो बे भिडिअनि रावखौ खोनासङोब्ला बेखौहाय बुथारनानै गारदों मानोना बिनि मेगना गुब्रुदों आरो आसि दिख्रुबदों आरो खर'आवहाय अन्थाइजों बुनायनि दाग दं होननानैहाय जों मिथिनो मोनदों स' बेबायदि घटनाया गावजों गावनो जादों होननानैहाय जों मिथियो आरो दायो जोङो खोनाबाय नैबे भिडिअखौ नायदो रायजोफोर नै लाइमोन फरायसाफोरखौहाय पुलिसा खानानै लांबाय दा बिसोरखौहाय मा साजा होगोन जोङो दासिमबो जेबो मिथिनो मोनाखै नाथाय बिनि न'खरनि मानसिया फासिनि डिमान्ड खालामदों दा रायजो राजाफ्रासो मा सानो गुबुन हारिबो नङा गावजों गावनो गावनि असे फरायसा लोगोफ्रानो जों खोनानाय बायदिब्ला बुथारजानाय मानसिया जेबो निसा लायामोन नाथाय सैथोआ मा बेखौथ' जों बुंनो हाया जोंनि बिमा बिफाफ्रा मोजां जाथों होननानै गावनि गथ'फोरखौहाय गोजानावहाय फोरोंनो टाउन सहरावहाय दैथायहरो नाथाय गथ'फ्रा बिमा बिफानि जि थांखि बेखौहाय बुजिया बेसेबां असान्ति स' रायजोफोर आं सानो दायनिगिरिया गोख्रैनो साजा मोनगोन होननानैहाय मानोना मोनसे खोथाखौ खोनासं रायजोफोर नोंसोर बयबो मिथिखागौ जोंनि बर' हारि साफ्रोमबो बे बाथ्राखौहाय मिथिखागौ जुदि मानसि बुथारग्राखौ हगारोब्ला बे मानसिया आरोबाव सानसे नङा सानसे गुबुन मानसिखौबो बुथारनो सेस्था खालामबावगोन बेनिखायनो बेखौहाय फासिनि अनगा लाइफ टाइम जोबथा जेलावनो थानानैहाय साजा होजानायखौहाय आं लुबैयो बिनि लाइफआ जेलावनो जोबथा जाथों होननानैहाय आं साननो रायजोफोर मानोना बेबायदि दुथां आखुनि मानसिखौहाय आरोबाव खुला अख्राङावहाय लाबोनानैहाय मुलाम्फा गैया उनाव बियो आरोबाव खिथेर लाबावगोन गावनि जेल जोबजानायनि खिथेरखौहाय बियो गुबुननि सायाव हगारबावगोन बेनिखायनो आं सानो रायजो राजाया जुदि दायनिगिरिखौहाय नंथारगौ होननानै हमनो मोनबायब्ला माब्लाबाबो बेखौहाय जेलनिफ्राय हगारनो सुबिदा दाहो स' रायजोफोर भिडिअआ बेसेखिनियानोमोन भिडिअ होनायनि थाखाय जुदि नोंथांमोना गेरेन्थि सानबायब्ला आंखौहाय निमाहा हो आरो सोरनिबा थाखाय गेरेन्थि जादोंब्ला अननानै गावनिनो बर' फिसा होननानैहाय आंखौ निमाहा हो भिडिअ नायगिरि बयनिसिमबो अननाय आरो खुलुमनायखौ बावहरनानै आं बे भिडिअखौ बेयावनो फोजोबनो सानबाय नाथाय फोजोबनायनि सिगां आंनिफ्राय मोनसे रिक्वेस्ट हायोब्ला गोदान हाबदोंब्ला साबस्क्राइब खालामनानै होब्लानो जाबाय मानोना नोंथांमोननि मदद आंनोबो नांगौ गोजोन्थों बर' हारि जय जाथों जय बर' हारिनि